खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोनखौ बे समाव बरायबाय स्टुडिअ'आव आं दं राजिब बसुमतारी आरो आं बे समाव नोंथांमोननो मोनसे ब्रेकिं निउज होनो सानदों। बेनो जाहैबाय नोंथांमोना प्लास्टिकनि माइरं एबा प्लास्टिकनि दावदै मोननायखौ गोबां जायगानिफ्राय खौरांखौ मोनबाय, नाथाय बे बाराव जोंनि बिटिआर हालामावनो बेबायदि जाथाया जानो हमबाय। बे जाथाया जादों बाक्सा सालबारि मायांपारा कुइन्टेलनिफ्राय माइरं मोनबोनाय गोबां दुखिथियानि नखराव बेबायदि प्लास्टिकनि माइरं मोननाया ओनसोल नाङैनो सोमोनांथाव जादों। आरो बेफोरबायदि जाथायखौ लानानै गोबां नखरफोरा एबा रायजो राजाफोरा बिटिआर सरकारखौ नायबिजिरनो थाखाय खावलायदों। दानिया फैदों बे जाथायखौ लानानै रायजो राजाफोरा मा खावलायदों जों आबुङै मिथिनो लादों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। प्लास्टिकनि माइरं ना मा प्लास्टिकनि माइरं खोमा एकदम जानो हायि बायदि एखे बासिनानै माइरंफोरखौनो ज' दाउसो जाखोना माखो ज' गारनानै दोनदाङो सिथ्लायाव। बे माइरंखौ क'क्राझारनि कुइन्टेलनिफ्राय लाबोदोंमोन। सोरखाराबा माबायदि खालामनानै हरदों मिथिला आरो माने 14 केजिनो सरखारनि हरनाय दाबाबा मा जागोन बासिनानै आङो माइरंखौ बासिनानै प्लास्टिक माइरं ना मा बेखौ बासिनानै हायाव गारना दोननायाव दाउआबो जादोंमोन। ओमफ्राय मा जालांखो उनाव गारना दोननायाव संदोंमोन, संनाया बासिनानै संदोंमोन। ओमफ्राय बर्थमान एख' मोनथ'वाखै, मानि दा उनफासावसो मा जासै मिथिला आरो। मैया जोंहा नै बिमानि लाहानाव माइरं लाबोनाया कुइन्टेलनि बै समबायाव गोबोर थाना गोलैयो सुसेन गयारि कुथुरिजारनिफ्राय बे कुइन्टेलनिफ्राय माइरं लाबोनायाव मा जादों, मैया जेनेबा हमनो हायाखै, संना जाबाय मोनायाव। नाथाय फुङाव ओंखाम संनो नागिरनायाव जावनायाव माने ओरैबायदि माइरं मोनदो, बे माइरंजों मिक्सिं जाया आरोखि, मिलाया। बे माइरङा गोलाव गोलाव साइजआ गोलाव गोलाव। बे माइरंखौ साइड खालामनानै आंनि देखायदो आरोखि बे माइरं नामा बानायसो होननानै। ओमफ्राय बेखौ नायबाय आङो, नायनानै ओमफ्राय आंथ' सानबाय बेथ' माइरं नङा। माइरंनियाथ' जेनेबा हमना ला एसे बेलेग जाखायो, खर'बो गैया माबो गैया, बे गोलाव गोलाव एम्फौ थां मा थां। ओमफ्राय बेखौ आङो ट्राइ खालाम प्लेटाव नायबाय अराव होनानै। ओमफ्राय जेरैखि जोङो सिनिखौ जेरै माबायाव जेनेबा खान्थायाव होनानै अदाबाव होना दोनबा सिनिया जेरै आवलिलाङो बे धरननि आवलिलांदो आरोखि माइरङा। ओमफ्राय बे आवलिनायाव मा खालामबाय, नानिया गन होनानै सावना नायबाय। सावना नायनायाव सेम प्लास्टिक रखम बुस्थुआ खामलांबाय थादों आरो गलिना गोलैबाय थादों। ओमफ्राय बेथ' माइरं नङा। जोंखौ मा सानदों सरखारा, जोंखौ गोरिब दुखियाखौ होनगासिनो माइरं होगासिनो जों बिना फैसायाव। नाथाय बिसोरो बिना फैसायाव होनाया मा पाब्लिकखौ फुथारनोसो नागिरदों, गोरिब दुखियाखौ। दा बिदि खालामनाङा आरोखि। जोंबो थांना थानो लुगैयो, जोंबोथ' भारतबासि ना, जोंथ' बिदेशनि नङा। बै सिगां खोनादोंमोन, जों टिभियाव नुदोंमोन निउसाव, हले उमुक थुमुक चाइनानिफ्राय बान्दा कबि बानायदों, दावदै बानायदों, माइरं बानायदों प्लास्टिकनि। दा जोंहा चाइनाजों एगेन्स्टखा, जोंहा नांलायगासिनो चाइनाजों। होमबा माबोरै फैनो हाखो बे बुस्थुआ, माबोरै फैखो? होमबा बेखौ जोंनो नांगौ। माइरङा बहानिफ्राय फैखो बा मा खारनाव हरखो बे बुस्थुखौ, जोंनो बेखौ गोख्रोङै खबर मोनोबा जोंहा गाहाम जागोन पाब्लिकनि थाखाय। आरो बे रायजोफोर नोंसोरो मोजां खोनासं, बे बुस्थुखौ नायनानै नोंसोरो जाहाथे मोजाङै माइरंखौ बासिना नायो। जोंनि कुथुरिजारल' नङा, हयथ' अनेक जायगायावबो होनो हागौ बिदि माइरं। मोजाङै बासिना नाय रायजोफोर दे। आं आरो बिसिनिफ्रायनो बुंनानै जों गामियावथ' खमसे खम दा हमना ला 6 गिरिसि दङ। जिथु जोंहा बै कुथुरिजाराव माइरं मोनो बेखिनियाव कमप्लिट फैजोबदों जोंनि माइरङा। जोंनि मायांपारा कल'नियाव खमसे खम न'खरबासो दं, आरो मायांपारा गामियावबो दं बिदि कुथुरिजारनिफ्राय माइरं मोननाया। बिदिनो गासिबो कुथुरिजार कुइन्टेलनिफ्राय कुइन्टेलाव लाया जाबाय सचिन सरगियारि। माइरङाव मा दं मा गैया आं मिथिला, मथ'ते प्लास्टिकनि माइरं मोनदों जावनायाव, बेखौसो आं मिथियो। सरकार लाबोनाया आं लाबोदों, खिन्थु माइरङाव मा दं मा गैया आं मिथिला आरो। खिन्थु हिन्जावफोरा जावनायाव प्लास्टिकनि माइरं होननानै बुंदों। दा प्लास्टिकनि माइरं नंगौना नङा जोंबो मिथिया बेखौ। 14 केजि। दा सरकारा मा खालामो, दा मानसिया बे माइरंखौ जाना थैगोन ना थांगोन बेखौबो जों मिथिया।
दा जों माइरंखौ बासिना जादों खिन्थु एख' माबा मोनाखै दा उनफासावबा माबाफोर जागोन ना जाया बेखौ जों मिथिला आरो दाथ' बेफोरबायदि होनाङामोन दा मानसिखौ थांना थानोसो लुगैदो ना बुथारनोसो लुगैदो सरकारा जों बेखौ मिथिला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738